बेयाव हामबायसै इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेशन अफ आसामनि जानानै साफ्रोमनोबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो। दानि बे जेनाखि बर'नि थासारि बिनि सायावहाय जों माखासे रिकुवेस्ट बा खावलायनायल' गोसो। बे जाहैबाय जाजेननाया जाहैबाय दाख्लि बे 8 तारिख खालि दिल्लीयावहाय जिनाखि बर'लेण्डखौ गोदानैहाय डिमान्ड खालामनानै बनसु आरो माखासे आफादनि दैदेननायाव धरना जादोंमोन। आरो बेवहाय बे धरना खालामनाय कार्यसुचिखौहाय दिल्ली पुलिस CRPF बिसोर बेखौ साक्सेस जाहोआखै। जेनेबा बिसोरखौ एरेस्ट खालामलायदों जायानाखि कमप्लिटलि डेम'क्रेसियावहाय बे मोनसे माबानि डेम'क्रेसिनि एगेन्स्ट। मानोना बयहाबो मोनथाय दङ, बयहाबो खोथा बुंनायनि राइट्स दङ। भारतनि कनस्टिटिउसना बयनोबो बे राइट्सखौहाय होदों। बे हिसाबै बर'लेण्ड नांगौ हिसाबै बिथांमोना धरना हैदोंमोन। नाथाय बेवहाय पुलिसा बे प्रग्रामावहाय बादा होनानै एरेस्ट खालामलायदों। आरो दा बिनि उनावनो हयथ' ओरैहाय बनसु ओरैहाय जोंनि जातीय संगठन आबसु बिसोरनि गेजेरावहाय जों नुनो मोन्दों जे खोथाजों दान्थेलायनाय माबा माबि बुंलायनाय जादों। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुर्भाग्यजनक। जों सानो बेवहाय जोंनि जातीय संगठन आबसु बिथांनि जेबो दाय गैया आरो बनसुनिबो जेबो दाय गैया आं सानो। आरो जोंनि इउटुआ सानो बियो गेजेरावहाय बेयो गभर्नमेन्टनि मोनसे पलिसि जे गावजों गाव नांलायनायनि। बेनिखायनो जोंनिफ्राय इउटिअनिफ्राय जोङो गुरै खावलायो नोंथांमोना अननानै एसे धैर्य लादो आरो नंगौ बाथ्राया मा बेखौ नायनानैहाय बा बेखौहाय सालिजारि खालामलायनानैहाय जों जेरैहाय खौसे दंमोन बेबायदि खौसे थानांगौ बेखौनो जों आसा खालामो। बिदिनो आं बिसोरखौबो रिकुवेस्ट खालामगोन बिथांमोनाबो जेन एसे मदद होयो, बांद्राय बेबायदि हेंथा होआ। ओमफ्राय आङो सानो बे स्टेट गभर्नमेन्टनिनो बियो पलिसि जायनि फलावहाय जोङो मिथिगौ 1967निफ्रायनो जोंनि जेनाखि बर'लेण्ड आन्दलन बियो दिनैसिम सोलिगासिनो दङ। माखासे समावहाय माबा मोनसे सुक्ति जानानै थाथ'यो खिन्थु आरो बिदिनो जाफुंफिनो। दा बेवहाय आसाम सरकारनिफ्राय भारत सरकारनिफ्राय बेवहाय निस्सय माबोरै गादबनो हानो बिनि सब समय लामाखौहाय नायबाय थायो आरो। ओमफ्राय दा बे फैयै बेबायदि जोंखौहाय जों नुबाय सम लेखा लिरनायजों बर'खौ गादबनो नागिरदों। सम पुलिस मिलिटारिनि दारैहाय जोंनि जोहोलावफोरखौहाय बेबायदिनो गावथारबोबाय, नासयबोबाय, जोंनि बर' रायजाफोरखौबो नासयबोबाय। ओमफ्राय दा आरो फैयै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावहाय माखासे बर'फ्रा बा सानदों जे बर'नि जेनाखि मोन्थाय बे दाबो सुफुङाखै। बे हिसाबैहाय माखासे संगठनफ्रा ज' जानानै बे बर'लेण्डखौ बिफिनदों। आरो आं फोथायो, जोङो फोथायो जे बावैसोनो जोंनि गारै बर' माहारियाबो बेवहाय लोगो लाफागोन। आरो लोगोसे जोंनि जातीय संगठन आबसुनिसिम खावलायनाय नोंथांमोनाबो माने बे आन्दलनावहाय बाहागो लाफागोन। नोंथाङा बर' हारिनि जानानै दानि थासारिखौ नायनानै इयुननि समावहाय माबादि जालांगोन होननानै नोंथाङा सानदों? दा प्रेजेन्ट सिटुएसनखौ जुदि नायोब्ला गोब्राब जालांनो हागौ। मानोना थार्ड पार्सन बेवहाय दङ। जोंनि साननायावहाय सोरबा मोनसे गाज्रि रल लानो हागौ।